जो मैं पिएंगे मंगरे के पत्थर बेफोरखौ नां दाख्लि गोलैनायाव नांजोबनाय आखाइफ्रा बायनानै मबाइलानो चार्ज गैया गोदो सासे नङा सासे सासे दा जाथारदों लाइक हरदो कमेन्ट हरदो नायदो गोदानबा साबसक्राइब खालामना होदो अननानै प्लिज लाइक हरदो कमेन्ट हरदो माथो रावबो कमेन्टबो हराथारला सिथ्लायाबो हराखै नोंलाय मानो हराखैलाय
học rất là like comment subscribe banana ada sama sudah belum lama sudah mixer bodo amat sudah TV bodo amat sudah kian borok lo amat sudah like go hora like ada लोगोफोर गोदानला subscribe खालामदो नालाय बेरला मा ओंख्रि जाखो मा सङाखैलाय ला माबाले फिन मा नांगौ नेट बोनो हायाखै iyaलाय मा अके MB जोब्बाय खोमा माबोरै फेस्ला माथो रावबो कमेन्टबो हरा
Nah, nina em bisa baik mah. Nang udah. Mau belen Saskia kamu. Twenty-eight lo sih. Hmm? Bisa. Mau belen Saskom. Like or comment lagi per zai này đi. Em boro hello này hi. Em boro hi hello. Mà nang hana ba man net na ke. Thế là screenshot puja dema ba. Nang pun dia kayak dah. Thằng chú budget là lo sih. Lagi per zai này dah online. Like, subscribe, comment kalau nak dek. Member 1K zakat sih.
Kala dog जालायबाय आंहानि मबाइला इदिनो जाखायो मालाबा लक बाय दैयाव दोनदो दै एसे दैसोदो थांजोबलायबाय सोरबा गोदानबा साबसक्राइब खालामना होदो जोंहा अननानै ना पेटला माला 1K नि बारगोन माहिदै मालाबा माबानो दे लोगो गैयाबा लोगो खालामदो होनलायदो ला माहिदै मारै कपिराइट जागोनलै फिसा हो कपिराइट जागोन जायना मुर मा होनदो 10K माथो सिरि खोनायाखै आब' खोनाबा जानो अबा नोंहानि आथिंखौनो दे नोंखौ खोन्थिनि kencang katanya mobile switch off kalansin
हाबबाय नै कमेन्टबो हरासै देरसोबो बिराद गोबाव जाबाय आं नुवाखै सोर दं फैदो अननानै नै माबा नै जोंहा पेटलाया आंना हाथाराबा सनानि जानानै आं पेटलानावसो थाखुमाबाय थांजोब्बाय मालाय पेटला रावबो गैला इयारफन मानो आंहानो सेन्देला अबे नायाबा जागोन खां दायोनो लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै जोंहा मा नै मुस्रिखौबो इदि होथेलाङोना बाहेरखौ नायनायनि र' लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर मनज बर'हानो थांजोब्बाय मालाय पेटलायानो फुट बायदिसिना होदो मोनो दसथागानो र' हमथा केमेराखौ जानो थाथ' माथो रावबो गैला थांजोब्बाय नामा लोगो माखायालाय पेटलाया ए दरखौ इजोंसो सुवानदो मानसिया मोजांसो
मानसिखौबो इदि सोंनो नाङालै मा एसे गुसु पेटलाया सिनायबाय दं मुस्रि माखाखौलाय माबायदि खालामदोलै नोङो नोंखौ देखायबाय दं ओइ सोर नांगौ हेडफन कमलखौ खनबेलाय मावजि गांनैसो कमलखौ खन जाना आधा घन्टायानो जायाखैलै